लोगोफोर जोङो दिनैहाय आबै आबौनाव जोङो फैलायबाय दिनैहाय। खेबसे आं भिडिअ मोनसे बानायदोंमोन ना लोगोफोर, माने न' सिफायनाय। दायो नै न'खौ लुबाय लोगोफोर, ओंखाम संग्रा बरिया जाबाय आरो ना न'आहाय। ओमफ्राय ओरैहाय नै ओरै सिफायजोब्बाय लांदाङानो। ओमफ्राय नैबे गंसे इटानि बेखौथ' मोजां कमप्लिट खालामनो हानाय जायासै, माने फैसाबो गैला आरो बानायनाया बेखिनियावनो जोब्बाय आरो ना, मोजां बानायजोबनो हानाय जायासै। दा ओंखाम संग्रा बानायनाया बेनोमोन लोगोफोर। सिङाव मा मा दं नायनि र' आबै। नै थाबाय लोगोफोर, बेबायदि रोखोम जाबाय आरो ना। माने लिरगोदान नालाय बारा एसे माने गिसि, माने राननो थाखाय एसे मास मोनसेसो नांगोन खोमा। बनाबो नै बारा गैया माने संनो थाखाय आरो ओंख्रिफ्राबो मा संनानै दोनदों दिनै। ओंखामाबो आयै मारै मारै संनानै जायो इसोरासो मिथिसिगौ। बोराय बुरै जानाय समाव बेबायदि जायो, माने रावबो बेबायदि जाया होनना बुंनो हाया आरो। ओरैहाय मा दं, ओरैहाय जाहैबाय नै लोगोफोर, ओरै नै ओंखाम जाखोन्दासो दं। ओमफ्राय ओरै एमाव दं आरो लोगोफोर। माने जोंहाथ' आबैया माने एमाव देनानैसो जायो नालाय, खस्थ' मस्थ' माइसा दांनानै एमाव देनानैसो। नै बेबायदि आरो एमावा नै लोगोफोर, एमावा नै मुसिजोब्बाय माथो, मुसिजोब्बाय माथो, मुसिजोब्बायथ'। मा ओंख्रि संना जाखो ओमफ्राय? माबासो मोदोमफुल आलु। बे खबाया सोरनिलै? खबाय नङा खादासो। ए खादा। बरियालै लोगोफोर खादाया। सोर हेबफैदों? सोरनि बे खादाया? न'नि? लोगोफोर माने नै जोंना आबौआ खादासो हेबो आरो ना, खादा हेबनो बिराद एक्सपार्ट। माने खादा हेबनोबा आबौखौनो बुङो आरो ना, गोदोनिफ्रायनो खादा हेबनायाव एक्सपार्टखा। खबाइ खादा गासिबो जेखाइ थेखाइ रोंजोबो आरो ना। थांनांगौ र' मालाबा। मा मा अबस्था जानानै दं। थाम्फै अरा ओमफ्राय आबै? अरो। एसे लामस्रोबानो जायो। गोदोनि बिमा बिफाजों। बहा थांनो नागिरखो बे ओमफ्राय आबौआ? फाफ्लियाव नै फालि लास्रायनानै बहा थांनो नागिरदों बे? न'आव थादेरखाया मानसिया नै दासो बन सिनब्रबलायबाय बियो। ओमफ्राय बबे जायगायाव आनज्रायलांनो नागिरखो बेलाय? आरो दुगैलाबो ओरैनो थानोसै। दुगैया? फुला फुलि। बिसिनाफोरखौ लामा होबानो जायो। ओरैनो आथिं आखाइ सुनोसै, फुला दुगैला ओरैनो दुगैनोसै। सोलाबा जाबाय। ओमफ्राय एमावालाय माथो मुसिजोबखो? मानो मुसिनांगौ? मुसिबायथ' एमावा। बे गिसि नालाय। जोंनाव थांला ओमफ्राय नोंहा? सुक्रुबाराव थांगोन। सुक्रुबार? मानो मुसिनांगौ? ओइ आबौ, ओइ खोनाखाया खोमायाथ' एसेबो। बाथा नादों नों? बाथा नादों? बाथा नादों दां? हो? बहा थांनो नागिरदों दां? हो? बहा थांनो? नै बेगेङा नुजाजोब्बाय। खोनाला खोमायानो। मालाय बेगेङानो गैला नै, स्ल'द मोदोम गोरलै उन्दै गोरलैनि बादिया बिदि जासिनजोबखाबाय आइबो। जासिनबाय नै लोगोफोर, बोराय देहायाव माबायदि जाजोब्बाय नै, मोदोमफ्रानो एकदम उन्दै गोरलैनि बादिसो जासिनो नै, आखाइफ्रानो लाय जाखाला। ओंखाम जागोन ना जाया ओमफ्राय बेयो? जाबाय थाखो थाखो ओंखाम जाग्राया। खेबसे जायो ओंखामखौ? खेबसे जायो? लोगोफोर आबौ आबैनि देहा गैखाला नै आइबो रबलांखाबाय। बोराय बुरै समाव बिदि जायो आरो ना। दानो दं दानो गैया बिसिनि देहाया नै, मोदोमफोरखौ नायोबानो मोनथिखायो नै, फोलाव फोलाव मोदोम गोरलैनि बादि जाजोब्बाय नै लोगोफोर बेबायदि। ओंखाम उखैयाखै? हो? ओंखामा ओंख्रियानो गैला माथो हनै। ओमफ्राय नै आबै आहा आदैनाव थायोसोथ'। खोनाबाय आबै? लिंहरबाय। आंखौ मालाबा लांफैनो नागिरदों। लांदो थाहैदो। ओमफ्राय आं नोंसोरखौ गोसोखाङा होमबा अरुणाचलाव थायोबा? मोजाङै मोजां थायोब्ला मानो गोसोखांसै? आंथ' गोसोखांबाय थागोन नोंसोरखौ। समाय समाय फैगोन। लेखा फरायहैनोसै। पास जाबा थांनोसै। औ। जानांगौ जानांगौ साख्रिफोर मोनो खोमा देनां। होमबा नोंस्राबो बुरैनोसै बोरायनोसै। सानसे होबावनांगौ। दंबावोलै सानथाम। मोनसे फैनो नागिरदों। थाहै सिरि। ओमफ्राय खानायखौ हारसिं खानायखौ नायलाय हारसिं खाना लाबाय हनै आबै। आबै ओमफ्राय खानाय लावनाया मा जाखो ओमफ्राय जेनेबा? आखाइ मोजां सुवाबा ओंखाम ओंख्रि जानायाव ओमफ्राय। मैया साबसे फैया नायजाग्राफ्रा? गैयालै बारा फैयाखै। साबसेमोन? गैया सानै साथामल'। ओमफ्राय आबै ओंखाम ओंख्रिखौ माजों संनानै जायो नोंसोर? माइरङा माइरं बायनो आंबो हरनो हाया। बुथुम बुथाम बायबाय।